खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो मोजां मोनगोन। दिनै 9 मे 2026 मायथाइ एबा 25 बैसाग दान 1433 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय बिबानफोरजों बुंफबनाय जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गोसो गोथारै लागोन आरो बेफोरखौ थि समाव फोजोबनो नाजागोन। नोंथांनि खामानि मावनायनि रोखोमा खामानि थिलियाव बाख्नायजागोन। बैसोगोरा सुबुंनिफ्राय लामा दिन्थिनाय मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोन दं। नोंथांनि खस्थ'नि फिथाइया नुजानो हमगोन। नखरनि हेफाजाब होनाया गोसोआरि समानथि लाखिनायाव मदद होगोन। गोदान बिथांखि जागायनो थाखाय समा मोजां जायो। साननि जोबनायाव नोंथाङा गावजों गाव गोजोननायखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों कमला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि थिरांथाफोराव सांग्रां जानांगोन। हरखाब थिरांथा लायोब्ला खहा जानो हागौ। खामानि थिलियाव धैर्य लाखि। रांखान्थियारि थासारिया नर्मेल थागोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनि गोसोखौ स्रां खालामगोन। गोजाम जेंनाफोरखौ सुस्रांनो हागोन। नोंथांनि गावजों गाव दबथायनाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। साना गोजोन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान सानस्रि आरो गोदान आनजादफोरनि सान जागोन। नोंथांनि सोरजिथाया नोंथांखौ मोनसे जुनिया सिनायथि होनो हागौ। नोंथाङा खामानि थिलियाव गोदान मावथांखि मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन नुजागासिनो दं। नोंथाङा लोगोफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि बिबुंथिया गोहोम गोनां जागोन। नोंथांनि खामानिनि थाखाय गोदान गियान खामानियाव फैगोन। जोबनायाव खुसि आरो थुलुंगाखांनाया थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा कमला गाब। कर्क राशि। दिनैनि साना एसे गोसोआरि महरै सेनसिटिभ जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ रोखा लाखिनो नांगोन। गावनि खामानि थिलियाव गोजोनै खामानि माव। हाखु दाखुनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। नखरजों सम हगारनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गोजाम दावराव दावसिफोरा सुस्रांजानो हागौ। नोंथांनि गियानजों थासारिफोरा नोंथांखौ मोजां खालामगोन। जोबनायाव नोंथाङा गोसोआरि सुखु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गावजों गाव बोलो आरो थिरांथा लानो हानाय गोहोनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव दैदेननायखौ दिन्थिगोन। नोंथांनि सोदोबफोरा खामानि थिलियाव बेसेनगोनां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नखराव गोजोननि आबहावा थागोन। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया नोंथांखौ गोदान गोजौसिम लांगोन। नोंथाङा मोनसे गोनांथार थिरांथायाव जाफुंसार जागोन। साननि जोबनायसिम गोजोनथाव मोनदांथिफोरा थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे आब्रुथि गोनां आदबजों खामानि मावनायनि सान। नोंथाङा नोंथांनि मावथांखिफोरखौ थि लामाजों आवगायगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोन दं। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय मोनगोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें आकाहि गाब। तुला राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि सान। नोंथांनि आखु आरो सोलोआ मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगानाया जाथावना। नखराव गोजोन आबहावा थागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखिनि सायाव खामानि मावनो जागायनो हायो। नोंथांनि फोथायथिया बांगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों पीच गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोथौवै साननो आरो आदब बानायनायनि सान। नोंथाङा गावनि खामानियाव सांग्रां थागोन। खामानि थिलियाव माखासे सोलायनायखौ नुनो मोनगोन। रांनि बेलायाव सांग्रां जा। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ जाफुंसार होगोन। नोंथाङा मोनसे गोदान लामायाव दावगालांनो खाबु मोनगोन। साननि जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। धनु राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय खाबुफोरजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ जाफुंसार होगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारियाव जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनायनि खाबुफोर थानो हागौ। मोनसे गोदान सानथांखिया जाफुंसार जानो हागौ। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय आरो सुखुखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजों गेरुवा गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोब्राब खामानि मावनाय आरो दावगानायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं गोसो होसारनानै फोजोबगोन। नोंथांनि खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर लानो हागौ। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया गोख्रों थागोन। जोबनायाव गोजोननायनि मोन्दांथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान सानस्रि आरो आनजादफोरनि सान जागोन। नोंथांनि सोरजिथाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। नोंथांनि नोजोरआ मोजां थागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मीन राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गावजों गाव सानखांनाय आरो समानथिनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ धैर्यजों मावफुंगोन। खामानि थिलियाव जाफुंसारनाया लासै लासै फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन। जोबनायाव गोसोआरि गोजोनआ थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।